खुलुमबाय बड'लेण्ड साप्तिथ' बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बर' सावथुननि गोदान रेकर्ड। बर' सावथुन मुलुगनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। मोनसे बर' सावथुना 1 कौटिनि खाथियाव रां आरजिनो हानाया बर' सावथुन मुलुगाव मोनसे गोदान रेकर्ड। थांनाय दानाव रिलिज जानाय जांख्रिथायनि थैसाम मुंनि मोनसे गोदान आबुं बर' सावथुना रिलिज जानाय उननिफ्राय दासिम गासै 76,05,000 रां आरजिनो हादों। पंकज लाहारीजों दिथा होजानाय जांख्रिथायनि थैसाम मुंनि गोदान बर' सावथुना रायजो राजाफोरजों गोबां अनसायजादों। भारत नाङै सोरांनि फोरबो फालिनाय समावनो मैया गुवाहाटीआव सासे सिख्लानि गोथै देहा बोखाङो। गंसे खथानिफ्राय सिख्लानि गोथै देहाखौ सन्देह गोनां थासारियाव बोखाङो। गुवाहाटी 6 माइल ओनसोलनि पुरबासा एपार्टमेन्टनिफ्राय सासे सिख्लानि गोथै देहा बोखाङो। सुलुंनि बादिब्ला फ्लाटनि बिगोमाया मोनामनाय मोननानै दिसपुर पुलिसनो खौरां हरो। बे सिख्लाखौ बकाजाननि आनजु दर्जे होननानै सिनायथिनाय जादों। आनजुआ बे एपार्टमेन्टआव मानि खान मुंनि सासे सेंग्राजों लिभ इन रिलेशनशिपआव दंमोन। बिसोर सानैया हाबा जाथ'वाखैमोन। मानि खाना दायो खारखोमाना दं आरो मानि खाननि मबाइलखौ बन्द मोननाय जादों होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दायो सिख्लानि गोथै देहाखौ पस्टमर्टामनि थाखाय लांनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बिटिसि हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय मा कालिनाव आशीर्बाद लायो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया। आशीर्बाद लानायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो दि मिडिया ससियेल मिडियायाव जेरैबायदि BPF दोलोआ BJPजों एलायेन्सआव थांगोन एबा बायदि बायदि बाथ्रा ओंखारगासिनो, बियो जोंनि दोलोनि थिरांथा नङा। सोरबाया नंखाय खौरां फोसावदों जानांगौ। जोंनि BPF दोलोनि थिरांथायानो जादों फैगौ लकसभा बिसायख'थियाव BPFआ हारसिङै बिजाथि फसंगोन होनना। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहानि मोनसे गोदान खौरां। इजराइलनि सान्थ्रिफ्रा पेलेस्टाइननि उदखारि आफाद हामासखौ आबुङै फोजोबस्रांनायनि थांखिजों गाजायाव गोबां अपारेशन खालामगासिनो। बेबादिनो मैया रबिबाराव गाजानि बयनिख्रुइबो देरसिन देहा फाहामसालिनि खाथियाव हामासनि हेंथायै गिख्रंथाव दावहा नांदोंमोन, जेराव रोजा रोजा सुबुंफोरा थाबथानानै दं। इजराइलनि रौनियाफोरा गाजा नोगोराव थानाय आल शिफा देहा फाहामसालियाव हामासखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों खनले खनले गाग्लोबबाय थादों। बे समावनो गाजा नोगोराव थानाय आल कुर्दस देहा फाहामसालियाव जेनेरेटर थावनि आंखालनि थाखाय बन्द जानायनि उनाव बेरामिफोरनि थाखाय गिख्रंथाव खैफोदाव गोग्लैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।